जायाखैना आंबो बिनि फिसालासोब्रा बियो जेसेबां दुस्थ' खामानि मावनो नागिरा माने आं मावनो होआ आंबो मोनसे दैखरनिसो नाब्रा जेराव आंनि आफाया दैखराव दं बे दैखराव आंबो दंब्रा गम मोनाखै बियो फिसाला एमावराजाखौ हालखेव लादों बियो आंखौ रेजेंआव बेनिखायनो गारि डिक्की सिङावसो हाबनानै थाहैनोसै माथो डिक्कीयानो बन्दसो बोरै खेवनांगौ जाखोब्रा आंलाय दै नै आफानि मानसियाबो आंनाव प्लान ए गैयाबाबो प्लान बि दङना गारिनि सिङावनो हाबना थाहैगोन जागोन दे सार आं नै बाहेरावनो दङ आं गारिखौबो लाबोखाबाय सार बिफा नोंनि थाखाय आंनि बिखुङा दिनै एसे जखम मोनाथों माने थेवबो नोंनि प्लानिंखौ नायखुमाथारगोन आं जायखि आंनि बिखुङा स्पिड ब्रेकाराव दुलुना मानो होमबाबो नोंखौ दिनै आङो नागारखाया आङो नों माबा मोनसे मिस्टेक मावबानो नोंखौ दिनै एक्सपज खालामगोन अमा बसआ फैगासिनो जायखिजाया अमा बसनि टाइम टेबोलखौ आं नोंनो होखाबाय अमा बसखौ एसे मोजाङै थाल लाबानो जाबाय आरो एमावराजाया बबेनिफ्रायबा खावब्ला सिब्ला फैनानै डिस्टार्ब खालामनो हानाय बेखौबो एसे थाल ला जागोन दे सानखाथारदोंमोन आं बे थिंख्लि उदैखौ साला नेवलाखौ मा एसे आफानि खोथा लाखुमानो हायोब्ला बेलाय मा मुनि होनानै लाखोलै बे आफाया गासिबो खामानियावनो माथो बिराद लोगोलै एन्जाल मानसि मोनोलै बे आफायाबो मानिनांगोन आच्छा बारु थाइबानि लारु गासिबो थिग जाखाजोब्बायबा टाइम टेबोलफोरा बस ओमफ्राय एमावराजाखौ नाय एमावराजाया एसे डिस्टार्ब खालामनो हागौ जुदि आंनि टाइम टेबोलखौ मिथिखाबाय जेब्लाबो आंनि खिथु खिथु जाफागोन बियो अके बस आच्छा बिदिसो आरोना दे आंखौ बेसेबां थगाय आच्छा बस थांदो होमबा मोजाङै नायबानो जाबाय एमावराजाखौ जाहाथे बियो आंखौ डिस्टार्ब खालामा अके बस आदा नोंनि गोसोम फान्थावा जोबोर समायना आदा नोंनि गोसोम फान्थावा बेसेबां दामनि खोन्थादो ना आंनि गोसोम फान्थावा ना जोबोर समायनाखा आंनि गोसोम फान्थावनि दामखौ नों मिथिब्ला गिदिंनानै थांफिनगोन बेलाय रोखाखा बेनिखायनो उल्टा पाल्टा सोंनानै खर' गरम दा खालाम नों आगै सार मा गोसोम फान्थाव मेथाइ ओंखारखो माने आंनि लोगोआ फान्थाव बेफारिमोन आरोखि बियो फान्थाव फाननानै बिराद मोजां मोनोमोन आरो सानसेखालि बे मोनसे गामियाव फान्थाव फाननो लांबाय बेवहाय सिख्लाफ्रा नुनानै सोंबाय आरो मा फान्थाव होननानै माने फान्थावनि दामा मा दाम होननानै आरोना नाथाय फान्थावाथ' गोसोम नङाना सार बेनोथ' माथो बुंबावनो दा फान्थावनि कालारखौ जों बर' रावाव मा होननानै बुंगोन बर' रावाव फान्थावखौ फान्थाव कालारखौनो बुंखायोना नों दख'नाखौनो नाय नोङो गस्ला गस्लिखौनो नाय फान्थाव बायदि कालार नुबानो फान्थाव कालारसो होननानै बुङो होमबा फान्थावखौ मा कालार होननानै बुङो नोंनो बुंलाय फान्थावखौ मा कालार होननानै बुंगोन साननो गोनां बाथ्रा सार जोङो बर' रावाव फान्थावखौ मा कालार होननानै बुंगोन बेखौ जों मिथिया बेनिखायनो सिख्लाफ्रा फान्थावखौ गोसोम फान्थाव होननानै बुंबायब्रा आदा नोंनि गोसोम फान्थावा बेसेबां दाम होननानै सोंबायब्रा सार आं नोंनिफ्रायसो जात मेथाइ खोनाबाय थायोलै सरि सार लै होनफ्लांबाय जेबो नङा जायखिजाया सार नोंनि मेथाइफोरखौ खोनाबा बोरैबा स्रां मोनलायलायोलै बेयो फ्रेस मेथाइलै आंनि गोसोम फान्थावा मिथिबायना माने आंनि मेथाइ आरोना आंनि गोसोम फान्थावा आरो मानिबायलै सार नोंथाङा ओरैबायदि मेथाइ खननो हागौ नोंहाबो हिनजावनि सिगाङाव खनै लायदोब्रा मेथाइसो नालाय सार खनै जागोन खनै जेबो नङा खनै सन्थ आरो सामथ्रि नामखौनो सोलायनानै लादोहाय नोंसोर मानो इसिबां सयजबाय थाबावखो इसिबां दुखु इसिबां दाहा मालायजों नासयजानाय दावसो देलाय बिदि बुङो नामा दुखुनि समाव दुखु होननानै गाबथाबा जायाहाय बै दुखुथियारि मानसिफोरजों दुखु जाफानानै होयोब्ला बिसोर आरो बांसिनसो लोरबां जागोन बेनिखायनो मटिभेट खालामगोन आं मिथिबाय मटिभेट खालामगोन नोंसोरखौ माब्रै मानसिखौ खिथेर लाखिनांगौ होननानै मा खिथेर लाखिनायनि खोथाब्रा एसे प्रेक्टिकेल खोथा बुंना बिदि खिथेर होनबा गाज्रि ना खोनासंबाय थाग्रो नोंसोर आं मा बुंनो नागिरदों माथो खालामबावनो दावसो देलाय इसिबां गाज्रि नोजोर होगासिनो जोंहानि न'खरखौ सिला सिगुना दाउसा मावरियाखौ साबखांनो नागिरनाय बायदि साबखांनो नागिरगासिनो माथो खालामबावनो आरो मा खालामनोहाय मा खालामनो बे बाराव आंबो नोंसोरजों लोगोआव दं गावसोरखौनो गोहो गोलोन्दां होननानै नोंसोरो बिदि गाब्लु गाब्ला खालामबा जायाथ' बिसोरो नोंसोरनि माइ बारिखौ सावदों नोंसोरो बिसोरनि माइ बाख्रियावनो अरा गुमलाव जोंलायनाय मिथिबाय जोंफोर बायदियालाय माथो खालामनो हानोब्रा जायहा बोलो गोरा बिसोरासो मान मोनो सनमान मोनो जोंनाव बोलो गैया जेबो गैया जों नारसिन जाबैनो थानांसिगोन आरो पाल्ला बे
बिसोरो मिथिबाय जोंनि उदैयाव जोनानै होयोबा पुरा मोदोमानो थेर बेथेर जायो मिथिबायना लोरबां जायो आरो जखम मोनो अब्ला मा खर'नो नोंसोर गोहो गोलोन्दां जानानै थागोन नाथाय जोंनाव फोरमानबो गैया बिसोरो जोंनि माइखौ सावदों होननानै फोरमान गैयाबाबोथ' नोंसोरो मिथियोना बिसोरनो सावदों होननानै जियानो जादोला एबार आं मावगोन ना बमब्र नोंबो आंखौ हेफाजाब होगोन मानिथो रादाब बुथुमग्रा जोंलाय बेफोराव रादाबाव होआबा बे दावहायाव जोबोद गोब्राब जानो हागौ सन्थला बेनिखायनो राफोद जानानै थाखाथो दस्ति जोङो नोंसोरजों जेब्लाबो लोगोआव दं जागोन दे दस्ति बे बाराव आंबो नागारालै आंनि माइ बारि सावनायखौ बिदिसो जानांगौ दासो जादों महाराजा नोङो सोर सिख्लाजों बेरायहैनायमोन बेखौ आंनो दाबो खोन्थायाखैना आरो नों आंखौ दा बुरखायफ्ला हरगासिनोसो जेब्लासिम सोर सिख्लाजों लाइन मारिदों बेखौ खोन्थायाबा आंबो नोंखौ गारा ओइ मासो होननानै बुंदों नों मासो होननानै बुंदों नों महाराजानो फन हराखै होनलाय हराखै माथो मा हराखैहाय मा हराखै नों महाराजानो फन हराखैबा आं माब्रै महाराजा होननाय खोनाखो आब' नङा माथो नोंखौ आं मा बुंबावनो नोंखौ मा बुंबावनो आं गोसो थोनाय सेंग्रा गैगोना गैया गैया गारबाय आं साबैसे बयफ्रेन्ड गारनो हायो नोङो जाथिनि सोरबा लोगो दङनो जाथिया नोंखौ लिंदों सोर सेंग्रासै जायखिजाया जाथिजों थांफानानै लोगो हमहैबानो जाबाय माला थांनांगौ थां दुगैनानै ओंखारहैदो जागोन दे आयौ लासिसिं माखौ इसिबां गोसो थोयो बेलाय बे अमा राजाखौ माखौ इसिबां मोजां मोनखो बियो खालि अमा राजा रागा जाहालां बेखौ मा होनखो एन्टनिय'आ जापानावसो दंहैयो औ मेडाम एन्टनिय'आ जापानावसो दं भियेटनामाव बिसोरनि हस्पिटालाव खबर लाहैनायाव जापानावसो ट्रान्सफार खालामबाय होननानै खोन्थादों बयनिख्रुइबो गेदेरसिन बाथ्राया बेनो एन्टनिय'आ आसामनिफ्रायनो जोंनि जायगानिफ्रायनो बियो प्लानिं खालामनानै थांखादों बिनि ट्रिटमेन्टआ जापानावसो जागासिनो खोनानो मोननाय मथेब्लाथ' जोंलारियाबो जापानावसो दंहैयो औ मा खालामबावगोन आं बिसोरखौ मेडाम इसोरा जेखौ लुबैयो बियो जाथारो होननाय बाथ्राया बेनो खोमा सिरि था नों सरि मेडाम थांनो थां माखासे खामानिफोरखौ मावहैदो एन्टनिय' फिसा नों माला बुजिगोन बे सिख्लानि थाखायनो नों मानो इसिबां बोदोर जाबाय थायो मानो बे नंखाय सिख्लानि थाखायनो गावनि जिउखौ इसिबां जेबो सानथारला नोंलाय बे सिख्लानि थाखायसो थांना थानाय बायदि मानो खालामगासिनो नोंलाय एन्टनिय' फिसा माला बुजिगोन नोङो गावनि दायथ'खौ माला बुजिगोन आच्छा बार' थाइबानि लारु डाइरेक्टनो सेक्रेटारियेट अफिसाव लानानै बेनि उनावहाय रुमबां एक्ट्रेसनिसिम लाबानो जाबाय अके बस दाखालि गुवाहाटियाव मोजाङै लोगो हमनो मोनासै बेनिखायनो दिनै मोजां लोगो हमहैनोसै स्वादिफा मा सानदों मा थादों सानबाय थादों नोंनि प्लानिंफ्राव दै होजोबगोन आं नोंनि जोंबाय थानाय अर गुदुङाव दिनै आङो आइसक्रिम जानानै होगोन नों बिराद दुस्त जादोंना सिख्लाफोरल' लोगो हमखुमाबाय थाग्रा जादों आइखौ दुखु होग्रा जादों आं मोजां खालामाबा नोंखौ रावबो खालामला बेनिखायनो नों जेराव बेयाव आं नों जुदि आगानसे बाराबा आं आगाननै बारा नों जुदि आगाननै बाराबा आं 10 आगान बारा नों आंनि बिफा नालाय बेनिखायनो नोंनि गासिबो आखल आखुखौ मिथियो आं ओंखायनो जियानो स्पिड ब्रेकारा मा हुद्रुबाय थादों थेवबो नोंनि गरम आखलखौ दिनै थान्दा बानायदों माबा मोनसेल' नुथों आं नोंखौ माबा मोनसेल' जोंलारिनि सिगाङाव एसेबां थाब गोसोनि खोथा बुंनाया मोजां जायासै खोमा आंना जोंलारिया सोमोन्दोफोरखौ लानानै इसिबां गुलाय गुजाय जानानै दं बेफोरबायदि थासारियाव आं मानो बिदि बुंनांगौ मेलेमा थिगैनो दङना आंना मा खालामफ्लांनानै लाखो आं मा खालामफ्लांनानै लाफ्लांमारखो आं मानि थाखाय इसिबां हांखुर जानानै गोसोनि खोथाखौ खोन्थानांगौ जाखो आं दा आङो जोंलारिनि खाथियावनो थांनो हायो ना बिनि खौरांखौनो लानो हायो बियो एन्टनिय'नि थाखाय गाबबाय थायाबानो जाबाय दा है दरखार गैया आंनि गोसोनि खोथाखौ बुजियाखैबालाय आंलाय मानोलाय बेखौलाय नायफिनबाय थाबावनांगौ जाखो जि जायो जाथों मालायनि खोथाखौ सानबाय थायोब्ला गावनासो थालाङो बेनिखायनो बाद दे एन्टनिय' नों जेसेबांखिनि आंनि सिगाङाव बुङा मानो जेब्लासिम नोंनि बिमा बिफाया आंनि आइ आफानि सिगाङाव थांनानै निमाहा बिया अब्लासिम आंबो नोंखौ निमाहा होआ आं मिथिगौ नोंनि थासारिखौ नोंनि गोसोआव मा सानदों आं बेखौबो बुजिगौ अब्लाबो जोंलारि आंखौ जोबथा खेबसेनि थाखाय सुजुग होबावदो आरो आंखौ नोंनि सायखं जानानै थानो होदो बे खेबाव आं नोंखौ जेबो खस्थ' होआ आं मिथिगौ नोंनिफ्राय आं खस्थ' मोना नाथाय नोंनि न'खरखौ सोर बुजायगोन आं बुंगोन एबार आइनि सिगाङाव आइजों जुजिनायनि आनजादखौ लानोबो आं राजि अब्लाबो बे बाराव आं नोंखौ हारसिङै दोना मालाबाबो आंखौ साननो थाखाय टाइम हो जागोन दे आं नोंखौ साननो थाखाय सम होगोन
आरो आसा खालामो नों गोदो आंखौ जेरै गोसो थोयोमोन बिदिनो थोफिनगोन। बेनिखायनो आंखौ निमाहा होनानै नों खेबसे मोजाङै सानफिनबानो जाबाय। आसा खालामो नों आंखौ बोजबगोन। आं थांनोसै जोंलारि। नोंजों दसे सम बाबेन होनो हाबावगोन ना? गोदोनि बायदि मोजाङै सम होनानै नोंजों रायलायनो हागोन ना? नोंखौ आंनि बिखायाव बोजबनो हागोन ना जोंलारि? बे खेबाव आं गासैखौबो मोजां खालामगोन जोंलारि। बे खेबनिफ्राय आं नोंखौ मालाबाबो हारसिं दोना। आं नोंखौ जोबोद गोसो थोयो। एन्टनिय, नों आंखौ गोसो थोयो मिथिगौ। नाथाय जोंनि नखरफोरा जों सानैनि थाखाय खस्थ' मोननायखौ आं लुबैया। आंबो नोंखौ गोसो थोयो एन्टनिय। आंबो नोंखौ हास्थायो। गोबां बार नाजाबाय आं नोंखौ गारनो। गोबां बार जुजिबाय नोंखौ बावगारनो थाखाय। जोंलारि जोंलारि, बे खेबाव थांखांनाय बाथ्राफोरखौ गासैखौबो दोनथ'नानै गोदान मिजिं, गोदान आसायै आंनि आगान सुरनायाव नों आंखौ हेफाजाब होनायखौ आं लुबैयो। आरो आं खोथा होयो, बे बाराव आं नोंखौ आरो नोंनि नखरखौ मालाबाबो दुखु होहोआ। बेनिखायनो आं बुङो जोंलारि, थैस' थांस'नि अराय समनि थाखाय नों आंनि आखायाव हमनानै आंजों थाबायफागोन ना? अराय समनि थाखाय आंनि जिउनि लोगोरि जानानै थानो हागोन ना? जोंलारि, नोङो मानो बेफोरबायदि बुङो? आरो बांसिन मानो आंनि गोसोखौ बेफोरबायदि खालामो नों? मानो बेफोरबायदि खालामो नों एन्टनिय? नोंखौ आंबो जोबोद गोसो थोयो, नाथाय जों सानैनि मोजां मोनलायनाया हेपि एन्डिं दङ ना गैया आं मिथिया। मानो होननानै बुङोब्ला जों सानैया गोरोबलायोबा गोबाङानो दुखुबो मोनो। नोंनि आइ आफा, आंनि आइ आफा। अब्ला आं नोंखौ मोजां मोनसेयावबो मा होननानै बुंनो एन्टनिय? नोंनो बुंलाय। दिनै आं गोबां मिजिं लानानैसो जापानाव फैदों आरो आंनि मिजिंखौबो आं सेफायनो गोसो गैया। बेनिखायनो एन्टनिय, आंनो एसे सम हो। नाथाय आं बेफोरबायदि सम नेनो गोसो गैया जोंलारि। नोंनि सिमांखौ आं जाफुंहोगोन। मा नों आंजों जुलि जानो हागोन ना? जेब्ला नों आंजों जुलि जागोन अब्ला मा जागोन? नोंजों जुलि जाखांनायनि उनावबो जुदि जों सानैनि थाखायनो गुबुना खस्थ' मोनो, होमबा नोंनो बुंदो आं मा खालामनो? आं नोंखौ गोसो थोयो। नोंनि अनगा आं थांनानै थानो हाया। नोंखौ आं गोबां खस्थ' होबाय, बेखौबो आङो सिमान जायो। नाथाय बे खेबाव आं गावनि नखरखौबो गारनो राजि। अब्ला नों मानो इसेबां गोनो गोथो जादों जोंलारि? आं जेरैबायदि गिनानै थाबाय नखरनि थाखायनो, बे खेबाव आं रावखौबो गिया जोंलारि। आइ लाभ इउ जोंलारि, आइ लाभ इउ। एन्टनिय, नोंनि नखरनि मानसिफ्रा जोंहानि नखरखौ खस्थ' होयो, बेखौ मा खालामगोन? आङो थाबैनो न'आव थांनानै गासिबो खोथाखौ रायलायगोन। गोनां जायोबा आं गुबुन राहाबो लागोन। आं ससियेल मिडियायाव फैनानै गासिबो खोथाखौ बुंफुंजोबगोन। नाङा, बेफोरबायदि खालामनाङा। जायखिजाया नोंनि ट्रिटमेन्टखौ मोजाङै लाबानो जाबाय। आंलाय लासै लासैनो मोजां जागासिनो दंखायो। आरो नोंलाय माला थांगोन न'आव? जोंफोरालाय थांनो होनबानो थांनो हायो नामा न'आव? आं टिकेट दाननानै होगोन ना थांनाय फैनायनि। थ' होमबा सानैबो न'आव थांनानै फैगोन। नाथाय आंनि क्लासआ सप्तासेनि थाखाय न'आव थांनानै फैदो। आं नाजागोन। दा आं थांनोसै। नोंखौ दोनलांनि आं। आं हारसिंनो थांगोन। आंनि लोगोफोर दंखायो गाहायाव। जागोन दे। जोंलारिनि फिननायखौ आङो मोनगोन ना मोना? बेयो आंखौ गोदोनि बायदि एक्सेप्ट खालामगोन ना खालामा? जोंलारिखौ आं बे खेबाव कनफिउस दोनबाय थाया। बेखौ न'आव लांनानै आइमोननि सिगाङावनो हाबा खालामनानै दिन्थिगोन आं। बेनि उनाव जि जाया मानो जोंलारिनि गासैबो प्रब्लेमाव थाफाबाय थागोन आं। आरो जोंलारिनि गोजौ सिमांखौ जेब्लाबो सुफुंहोगोन। जेब्लाबो बे बाराव सायखं बायदि जानानै थागोन आं। दे बिदिबालाय नोंसोर गासैबो थाथ'लायदो। एलबार्ट, मार्था, न'आवनो मोजां थानानै न'नि खामानिफोरखौ नायदो। बिफायाबो मोजाङै नायदो आरो। जागोन दे, नोंल' मोजाङै थांबानो जाबाय जापानाव। फिसा एन्टनिय'आबा माबायदि थासारियाव दङ? बिमा जानानै नाहैयाबा जाबाय। नों जेबो सिन्था खालामनाङा बिमा, आं दंना। नों जायखिजाया एन्टनिय फिसाखौ मोजाङै मोजां नायनानै लाबोबानो जाबाय। दे होमबालाय। मेडाम। औ, माबाफोर? नोंथाङा गुदुं जि गाननानै लायोबा मोजां जागोन नामा? देहाया बुरैदोंबाबो आंना थैया बुरैयाखै। गुसु मोनाखै आं जेबो। नोंसोर बारा साननाङा। खालि आंनि फिसालानिसिम माबोरै सहैनांगौ, बोरै सहैनांगौ, आंनि फिसालाखौ बोरै बिसिम लाबोनांगौ, बेखौ साननायावसो आंखौ हेफाजाब हो। नोंसोरखौ आं ओरैनो फैसा होनानै बायनानै दोनदों। आंनि फिसालाया भियेटनामाव थांदों ना जापानाव थांदों बे खोथाखौ नोंसोर आंनो उनावसो खोन्थादों।
मानो थाबैनो नोंसोर खोन्थानो रोङाखै? I am sorry, madam. माथो नोंसोरखौ खामानि थिनबा बेफोरबायदि सरि होननानैनो गावनि गोरोन्थिखौ लाखुमानानै दोननो नागिरो। मेडाम फ्लाइटआ टाइमा जाबाय जोंना। नै माथो बानलु बेदां फिसासो हा बबेनिफ्राय फैखो? बेरायहैदोंमोन एसे। ए नंगौ नामा? नोंसोरलाय बहा थांनो नागिरदों? जोंबो एसे बेरायनो नागिरदों र'। जापानाव नामा? हाब नोंबो जापाननिफ्रायसो फैदों नामा? औ। ए जोंबो जापानाव थांनो नागिरदों। एसे खामानि दङ आरो हादोरफोरबो एसे गिदिंनो होननानै ओंखारबोदों। आच्छा दे होमबालाय बानलु फिसा उनाव लोगो मोनगोन। एन्टनिय'आबो जापानाव दङ, जोंलारियाबो जापानाव दङ आरो बिनि बिमाया जापानाव थांनो नागिरदों। माबा मोनसे प्रब्लेम जायाथ' जोंलारिया। मा खालामबावनांगौ आं दा? मा खालामनाया मोजां जागोन आं बेनि थाखाय? जापानाव थांफिननांसिगोन नामा आंबो? आरो आं आइनो मा फिननाय होनांगौ जाखो? आइनोथ' आं खोन्थाहरखाबायमोन दिनै न'आव सहैगोन होननानै। बिदिब्ला आङो जापान फारसे रावना होफिननांगोन नामा? आरो जोंलारिया माबा मोनसे प्रब्लेम जायोबा जापान फारसे थांफिननांगोन आंबो। जापाननिसिम टिकेट दङना गैया नागिरनांसिगोन। जोंलारिखौ आं मालाबाबो गाज्रि थासारियाव खोख्लैहोनो हाया। जोंलारि नों मानो आंनि जानो हाया? नुबायना जुदि नों आंखौ गावनि खालामनानै लायाबा आं नोंखौ माबोरै प्रटेक्ट खालामगोन? मा मोनथायै आं नोंखौ प्रटेक्ट खालामगोन बुंलाय जोंलारि? बांद्राय सानबाय थानो हानाय नंला। थाबैनो काउन्टाराव थांनानै टिकेटखौ सोंहैनांसिगोन जापान फारसे टिकेट दङना गैला होननानै। होमबा गुवाहाटीनि सिटि सेन्टारा मोजाङानो माथो नायनो। फिल्मफोरावसो नुलाबायोमोन, दिनै गुवाहाटीयावनो नुबाय दे। गुवाहाटीयाव फैबाय थाबाबो सिटि सेन्टाराव हाबनायानो जायामोन आरो दामफोरखौथ' सोंजाखानाय नंखाया बायदि मोनदों आं। जियानो जाया मानो सेन्देल सोंहैनांगोन दा। एसेसो दामिनि बायनानै गाननायावलाय माथो थाङो? 100-200नि सेन्देल गानबाय थायो। दिनै 1000सेफोरनि सेन्देल गानना थांनायनि र'। 1000से सेन्देल गाननाय नायोबा बेसेबां मोजां मोनो नायनो गोसोखौ। माथो मानसिफोरा बुङो जेसेबांनो मोजां मोजां ड्रेस गानो एसेबांनो मोजां जालाङो होननानै। जेसेबांनो जिला जिथा गानो एसेबां दुखियासिन जालाङो होननानै। बैयावहाय मोनगोन नामा सोंहैनो र'। आयौ माथो दामखौनो सोंजाया ओरैबायदि गिलु बालु माबायदि दखानाव हाबलांखो आं। र' खस्थ' खालामगोन। आंबो बायदिसिना दखान होग्रा जानोसै। जब मोनाबाथ' बिजनेस मावनानै जाखानांगोन। इन्टारभिउथ' होनो फैदों र', मोजांबा जागोन ना जाया। गाव खामायनानै जायाबालाय सोरनि सायावथ' मोनजागोन। बयफ्रेन्डआबो माथो खबरखौनो लाया आंखौलाय। मानो बे अरना दासिमबो आंखौ फनखौनो हरा? थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ गुसुं जाबाय, मैयाबो भिडिअखौ होनो मोनासै। आरो भिडिअ होयैनि रिजनफोरखौ खोन्थानानै होयोबा गाज्रिबो खोनायो आरो खायसेया मिन्थियाबा रागाबो जोङो, नङा होमबा? थ' नोंथांमोननो एसे टाइम होनानै होखानि बे सप्तासेनि गेजेराव। दिनै सनिबार नङा होमबा? दा शुक्रबार सनिबारालागै भिडिअ होनाया एसे आप एन्ड डाउन जाबाय थागोन। नोंथांमोना दुखु मोननाङा। थ' फैगोन समबार बै समबारनिफ्राय जोंहा भिडिअखौ मोजां होबाय थानो नाजागोन। अब्लाबो बेखिनियावबो सम मोनबाथाय जों गुसुं 10 मिनिटबाबो लाबोगोन। बाट गोलाव मोजाङै गोग्गोम नायनोबा नोंथांमोना सप्तासे नेनांगोन। सप्तासेनि उनाव फैफिनगोन। बिदि होननानै गाबोन नङा होननानै दासान दे। मानो होनोबा आं टाइम होनानै दोनखाबाय आरो दिनै सनिबारनिफ्राय बै शुक्रबार बा सनिबारनि गेजेराव भिडिअफोरा एसे फैगोन। सानसे फैगोन सानसे फैया। फैबाबो 10 मिनिट 15 मिनिट बिदिल' जागोन। गोलाव जानाय नङा दे लोगोफोर। एसे खामानि सोलिगासिनो। लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनलायगोन गाबोननि एपिसोडआव। बाय बाय लोगोफोर। दिनै भिडिअखौ बेखिनियाव नायथ'दो। दिनै सानसे खामानि मावदोंमोन, मोनसे खामानि आरोना। देनां मालाबा खोन्थागोन आं, मानो होनोबा नोंथांमोननो खोन्थायालासिनो थाया। दे होमबालाय बाय बाय लोगोफोर, गुड नाइट।